Hello guys, ini बर' हारिनि आदै मा सिलचरनि आइस भिडिअ दङ हेल्पलाइननि मानसिफ्रा जोंखौ आइस भिडिअ लिंहरनाय लेखा जोङो आइस भिडिअ दा हेल्पलाइननि मानसिखौ जों नेगासिनो दङ नाथाय बिसोर दासिमबो नुजाफैयाखै जों हेल्पलाइननि मानसिखौनो दाबो नेगासिनो दङ खुलुमबाय जों दा गारि सिङाव दङ जे हेल्पलाइननि मानसिफोरा जोंखौ लांगासिनो जों दा खुलुमबाय जों दा मेडिकेलाव दङ नै हेल्पलाइननि मानसिफोरा जोंखौ मेडिकेलाव लाना फैदों ओमफ्राय दा जों मेडिकेलाव दङ मेडिकेलाव दा जोङो फिजिकेल मेडिकेल टेस्ट बानायनायदों नै दा जों Hello guys, ini बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन लेक्सन बर' हारिनि आं लोगोफोरानि मामुस प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल लोगोफोर आं मैया मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन 7 जन बर'नि फिसाफोर गथ'फोरा फासिनानै दङ त्रिपुरानिफ्राय फैदों बिथांमोना त्रिपुरा खामानि मावनो थांनाया 15 to 20 days जाबायमोन आरो बिनि गेजेराव बिसोरो सिलचरनि आइएसबिटि खाथियाव बिथांमोना फासिनानै दंमोन माने भाइरासनि थाखायनो दा गारि मटर खारा नङा होमबा लकडाउननि थाखायनो दायो बिथांमोनखौ जों गोबां मदद होनो सानदों बिनि गेजेराव आं बिसोरनि माखासे फुल एड्रेसखौ खोन्थाग्रोनि बिसोरनि गामिया जाबाय थालकुचि पोस्ट अफिसा जाबाय गेरुआ आश्रमबो होनना बुङो आरो बिनि गेजेराव पुलिस स्टेशनखौ होनदों बरबारि आरो बिनि गेजेराव डिस्ट्रिक्टआ बाक्सा पिन नाम्बारा जाबाय 781344 लोगोफोर बिथांमोननि मुङानो जाबाय दिपसन बर' फार्स्ट गिबि आं बुंसै दिपसन बर' महेश अरबिन्द सोमखोर नितेस्वर आरो रितु एन्ड धनेस्वर बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि स' बिथांमोनखौ माखासे सुबुंफोरा मदद होनो नागिरदों बिथांमोननियाव एकाउन्ट गैया एकाउन्ट थाबाबो साथाम मानसिनावल' एकाउन्ट दं होनना बुंदों बे 7 जननि गेजेराव आरो बिनि गेजेराव बे साथाम मानसिनि एकाउन्टआबो ब्लकसो माने ट्रेन्जेक्सन जायैनि थाखाय दायो बिथांमोननो फैसा ट्रेन्सफार खालामना हरनो नागिरदों जोङो आरो बिनि गेजेराव जों ज' लोगो नांनानै मदद खालामनो नागिरदों बेवहाय आरो सिलचरावबो माखासे मानसिफोर दङ बिथांमोनाबो मदद खालामनो नागिरदों बिनि सायावहाय माखासे खोथा जादों मैया हरावहाय माने माखासे हेल्पलाइन मानसिनि नाम्बार बिसोरजोंबो आंबो रायलायदों गावसोरबो रायलायदों आरो बिसोरो लांनो फैदोंमोन आरो आंबो बिसोरखौ बुंदों आइस भिडिअ नेदोंब्ला होमबा फट' हर होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे फट' देखायनो नागिरदों आरो बिनि गेजेराव माखासे भिडिअ क्लिप्स देखायनो नागिरदों बिथांमोना मैया लांनो फैयासै बिसोरखौ नेहोबाय थाबाय माने मैया हरसो बिसोरो माखासे 10टा 10:30सिम नेबाय बाट बिसोर फैयासै बाट बिनि उनावहाय दिनै फुङावहाय बे हेल्पलाइन मानसिफ्रा फैबाय बाट बिसोरखौ जास्ट मेडिकेल चेकआपनि थाखायल'सो लाबोनाय बायदि जादों बाट बिसोरनि थाखाय थानाय मानाय दासिमबो प्रभाइड खालामनाय जाथ'वाखै बाट सिलचरनि माखासे स्टुडेन्टफ्रा आंजों रायलायहरदों बिथांमोना दायो बिसोरखौ मदद खालामनो नागिरदों दा बिसोर पुलिसनिफ्राय रिपर्ट लानानै बिसोर थांनो नागिरदों दायो बेसेबांसिम सोलिगासिनो दं दा बिसोरो सिलचरनि मेडिकेल कलेजाव दङ लोगोफोर सिलचरनि मेडिकेल कलेजाव दङ सोरबा बर'फ्रा जुदि सिलचरनि मेडिकेल कलेजाव खाथियाव थायोब्ला बा सिलचर मेडिकेल कलेजाव फरायोब्ला प्लिज बिथांमोनजों माने मिटआप खालाम आरो बिसोरखौ केयार खालाम अननानै प्लिज आंनि नाम्बार जाबाय 7740039057 आरो आङो बिसोरखौ बेयावनो थाथ'नो खोन्थादों आरो बिनि गेजेराव माखासे जाय बिसोरखौ लांफैदोंमोन बिसोर गुबुन मानसि लायनो थांगासिनो दं होनना बुंदों दायो आं खोन्थानि जायफोर मानसिफ्रा मदद होदों बिथांमोना सानै मानसि होदों क'क्राझारनि सासे बाक्सा डिस्ट्रिक्टनि सासे बाक्सा डिस्ट्रिक्टनि निरन्जन बसुमतारी होननाय आदैया मदद होदों बिथाङा 2000 रां हरदों बिसोरनि थाखायनो बिथांनि गामिया जाबाय बगाजुलि आरो डिस्ट्रिक्टआ बाक्सा आं सावगारियाव होना होदों नोंथांमोननो आरो बिनि गेजेराव बाक्सा क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय होदों जायख्लं नार्जारी बिथांनि आं सावगारिखौबो होनि बिथाङा 2000 डनेसन हरदों ओमफ्राय बिनि गेजेराव बिथांनि गामिखौ खोन्थाहरासै गामिखौ खोन्थाहरदों बिथांनि गामिया जाबाय 1 नं हाब्रुबारि होनना बुंदों पस्ट अफिसखौ होनदों हगमाबिल आरो डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझार बिसोर सानैया मदद होदों दासिबांहाय आरो गुबुन सुबुंफोर कल खालामदोंमोन मदद होनो होननानै आरो सिलचरनिनो माखासे सासे हिन्जाव मानसि बेबो हिन्दीयाव रायलायहरलाय थादोंमोन मदद खालामनो होननानै कल खालामदों नाम्बारखौ हरनो हाबाय दा आं बिसोरनाव सोंहरदोंमोन मदद होदों नामा होननानै बाट बिसोरनियाव आंनियावबो सोंदोंमोन गुगोल पे बाट बिसोरनियावथ' गुगोल पे जेबो इउसखौनो खालामा आं बुंदों जोंनि थ्रुयै नोंसोरो मदद खालामनो हागोन होनना बुंदों बाट बिथाङा फोथायगोन ना फोथाया स' बिथाङा जोंनि सायाव जेबो कल खालामफिनासै बाट बिसोरनि नाम्बारखौ आं हरनो होननानै बिसोरजों रायलायबाय आरो बिनि गेजेराव आं बिसोरनाव सोंदों कि बिसोर दासिमबो मदद खालामाखै आरो जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा दायो मदद खालामनो नागिरदों बिथांमोना बाक्सा माखासे रङियानि होनना बुंदों सरि बाक्सा डिस्ट्रिक्टनियाबो मदद खालामदों आरो बिनि गेजेराव रङियानिबो माखासे मदद खालामदों दायो खालामनो नागिरदों कल खालामदोंमोन आं बिसोरनि एकाउन्ट नाम्बार हरबाय दा मोनसे खोथा लोगोफोर
बिसोरनि माखासे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय माखासे एलपिजियाव खामानि मावनाय गारि सालायनाय बिसोरबो कल खालामदों जाहाथे बिसोरखौ एलपिजिनि गारियावनो पुलिस जुदि लिरना होयोब्ला बिसोर गुवाहाटीसिम लाबोगोन आरो गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्टलि बाक्सा डिस्ट्रिक्टसिम लांनो हानाय माखासे केपासिटिखौ खालामनो नागिरदोंमोन आरो बेनि गेजेराव बाक्सा डिस्ट्रिक्टनि जोंहा धनेस्वर बसुमतारी सार एमएलए आबो मदद खालामनो नागिरदों बिथाङाबो रायज्लायनो नागिरदों गेजेरावहाय आं दानि कल खालामदोंमोन सारजों सारा गोबां बिजि बिनि सायावनो रायज्लायनो नागिरदों गावसिनि एमसिएलएफोरजोंबो रायज्लायनो नागिरदों आरो महेश्वर होननाय सारजोंबो रायज्लायनो नागिरदों दायो जों आसा खालामो बिथांमोना जुदि मदद खालामोबा जों रावनाबो मदद बिनो गोनां गैलिया स' आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे सावगारिखौबो पिक्सारखौबो आरो गावसोरनि बिबुंथि होनायखौबो खोन्थानो सानदों आङो सावगारिखौथ' खोन्थाखाबाय बिसोर दायो सिलचर मेडिकेल कलेजाव दङ आरो जों बिसोरजों रायज्लायगासिनो दं बिनि सायावहाय बिसोरखौ माबोरै लाबोनो हागोन बिसोरनियाव दायो मैया 3,500 दंमोन बिसोर रुम भारा होबाय बेसेबांबा 1500 ना 2000 होदों होनना बुंदों आरो जानायावबो थांबाय माखासे दायो बिसोरनियाव 1000 रां दंबावो होनना बुंदों दानिबो बायनानै जाबाय होनना बुंदों दायो जों बिसोरनियाव गासै टटेल 4000 माने ट्रेन्सफार खालामनो नागिरदों बै निरन्जन बसुमतारी आरो जायख्लं नार्जारी हरनाय जायख्लं नार्जारीया क'क्राझारनि आरो बिनि गेजेराव निरन्जन बसुमतारीया बाक्सा डिस्ट्रिक्टनि स' बिसोर सानैया मदद हरदों जोंनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामना हरदों पार्सनेलि आंनि एकाउन्टआव आरो बिनि गेजेराव जोंनि बिएम फान्स अर्गानाइजेसननि कारेन्ट एकाउन्टआ दासिमबो सोलिथ'वाखै स' बिनि थाखायनो जों आंनि पार्सनेल एकाउन्टआवनो खालामदों आरो बिनि गेजेराव आं बे जेसेबांखिनि फैसा ट्रेन्सफार खालामदों बे फैसाखौनो आं बिसोरनियाव ट्रेन्सफार खालामगोन लोगोफोर दा बिसोरनि एकाउन्ट जोङो आं रायज्लायनो नागिरदों बिसोरनि हस्पिटाल खाथियाव बा मेडिकेल कलेज खाथियाव सोरबाफोर बर'फोर दंबा बिसोरनियाव आं एकाउन्ट ट्रेन्सफार खालामदों स' नोंथांमोना प्लिज आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं बिसोरनो ट्रेन्सफार खालामना हरनो नोंथांमोना बेखौ उइथड्र खालामनानै बिसोर गासै 7 जन मानसिनो रांखौ होनानै होयो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो मानसिफ्रा जुदि बे सिलचर मेडिकेल कलेज खाथियाव दङब्ला प्लिज हेल्प खालामबानो जाबाय मदद खालामबानो जाबाय दायो गोबां मानसिफ्रा मदद खालामनो नागिरदों बाट दासिमबो जाफुंजोबनो हायाखै दा हेल्पलाइन नाम्बार माखासे बिसोरजों रायज्लायदोंमोन जोंबो आरो गावसोरबो रायज्लायदों बिनि गेजेराव बिसोरजों रायज्लायनाय जों रायज्लायनायनि गेजेरजों जों बिसोरखौ आइएसबिटिकनिफ्राय बोखांनानै दा सिलचर मेडिकेल कलेजाव दोनफैदों दा सिलचर मेडिकेल कलेजनि खाथियाव बिसोर दङ दा बिसोरो जिरनानै दङ आरो बिसोरखौ मेडिकेल चेकआपबो खालामबाय बिसोरनाव भाइरासथ' गैया नामा बेखौथ' चेकआप खालामखायो नालाय स' बिसोरखौ चेकआप खालामबाय दायो बिसोरनि रिजाल्टआ मोजाङानो स' बिसोरखौ दायो मददनि गोनांथि नोंथांमोना जुदि सिलचर मेडिकेल कलेजनि खाथियाव थायोब्ला आं खेबसेबाव बुंबावो प्लिज बिसोरखौ मदद खालामबानो जाबाय स' नोंथांमोना बिसोरनि माखासे बिबुंथिखौ खोनासंबानो जाबाय खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय जों दा नै सिलचर मेडिकेल कलेजाव दङ हेल्पलाइननि मानसिफोरा जोंखौ माने टेस्ट लानो थाखाय सिलचर मेडिकेल कलेजाव लाना फैदोंमोन ओमफ्राय जों दा बेयावनो दङ जों दा टेस्टखौ लाखांबाय टेस्ट लाखांनायनि उनाव माने बिसोरो जोंखौ माबा दोननायनि बेबस्था लादो होनना बुंदोंमोन अबावबा मोनसे ओमफ्राय बिथांमोना दालासिनो जोंखौ माने खबर लायाखै आरो बिसोरो सासेबो गैया दालासिनो हेल्पलाइननि मानसिफोरा जों दा बिसोरखौ माने नेगासिनो दङ आरो नै मेडिकेल कलेज मोखाङावनो जों नेगासिनो दङ नै गासैबो नै मेडिकेल कलेज जों बेयावनो दङ आरो दा माबाखौ दिहुननाय कागजखौ नैबे रिपर्टआ नै जों टेस्ट खालामखांबाय सायाव मोजां नङालै जाबाय दे